Hello everyone, good morning. Our time anai jasigोनानो. Happy Bwisagow to everyone in advance. Dini moसौ थुखैनायनि दिन. Ani नै kian babuआबो देरबायानो मालाय सेंग्रा देरबायानो ना बाबा? ना? दा कियानाबो नै ट्रेक्टर सलायनो सिखायदों मालाय. जानायानो मोसौआनो माब्रैल' फिसाथार. दानिया थुखैगासिनोलै. लावखा बांनाखा बोसोरे बोसोरे बारि जाबाय दे. सारनाव मोखांखिबो. दानानै बे माला मोसौखौ गानहोनांगो. लावखा बांनाखा बोसोरे बोसोरे बारि जा. अलि. Hey. Bisa matam. Nah, udah masih kesat. Laukha bangnakha bosore bari ja. Hey. Ada bidi malah ke protector nongone. Bidi alay nangge. Nah, onse nih. Nah, bidi tebna nangge noni baranda. Da गासिबो मोसौखौ थुखैजोबखांनानै दा जोंना रायजोआव अमा बुथारगोन दिनै थ' बेयावनो आं थांगासिनो लोगोफोर नायलांबाय था खोथैगोन आङो अमाखौ बहा सावदो आकाश बहा सावदो थ' नै रायजोफोरा अमा सावनायखौ स्टार्ट खालामबाय सावदो दे रटने दा मारियो दा मावथियायैनो आरो दा जोंनि गामियाव रावबो गैला बे थैबा गैला आरो सेस Bibu bandar, bे सुपारि बे मोजां बेदर सुरु जासिगोन नामा सार बानायनाया थावाबो दुंबायानो भाइटिया बनाबोना दे रायजोफोरखौ खेबसे खुलुमना लिंहर नङा नै नैयावसो बे केमेरायाव दे एकदम बैसागोनि दे गासिखौबो बैसागो बरायबाय न all रायजो गोनां बरायबाय दिनै जों रायजोआव दिनै अमा जानो नायदों
आरामसे मिलि-जुलि जानोसै आमगुरि रायजोआ आमगुरि रायजोआ मैगंबो दानगासिनो नै थालिर फस्ला गोखा दिंखिया हिन्जावफोरा खागासिनो दा जोंना नै साराया माबा पियास होबाय ना मादै मालुहाय एकदम गुदुं जाजोब्बाय गारबा गैया इनो जोंना गारबाया दासो बनायदो एकदम नेचारेलथार गारबाया नै गारबाया इ गारबा ना खुंखा गारबा बानायबायसो जों दासो नै गारबाया औवानि गारबा बानायदो जों जाय अमा जाया नै लकेल दाउ दादाया सावगासिनो दादा मा दामलै आजिखालि दाउनि दामा 300 400 एकदम इदि थांगासिनो ना किल' मा खावनाय जाखो बेलाय बै नुवाखै खोमोनानै दों दख' मा ओमफ्राय नै दा जोंना ओइ नेचारेल गारबायाव सुनाया जायाखै नालाय नै नायदो माबायदि गारबा जाखो माने थिखलाय मोजाङै थैबाय सुद्रा सुवाखै टप मडेल लेटेस्ट मडेल फैदों नामा दासो नै जोंना नेचारेल गारबाया फैबाय माबा पतंजलिनि आयुर्वेदिक नै बेदरा होबावबाय होजोबखागोन ना फंबाय सुपारिखौ एक्सट्रा बानायगोन So finally गासिबो रेडि जाजोब्बाय नै जोंना सब जागासिनो मानसिफोरा इनो रायजोफोरा पुरा न' सिङावनो गासिबो आरो नै इयाव सेंग्राफोरा फोरलै मा जाखादो अमा जादों आरामबो जाबाय बैसागोनि आराम्भ एकदम हेपि बैसागोलै गासिबो बैसागो रायजोफोर बैसागो हातताली मारो एकबार नोंसोरना नांदों ना नाङाखै सेंग्राफोर बैसागो नांदों ना बेदरा फानलु संख्रि नांदों ना नाङाखै जादों दे जोंहाना नै रावबो जाया नालाय टिफिनावनो लांसिगोन आरो इयाव आरो मा जौ सेरेबबो गैया अनलि बेदरजों जानो होदों नालाय आरो पुरा एकदम न'आवनो लांनानै ओंखामजों जाहैनांसिगोन आरो बे मोनाखैनो नै माबा मैगंजों होनाया खुंखा थालिर फस्ला होनाया मोनाखैनो सोर जागोन इखौलाय उनावलाय बिराद गरम फाइनालि जानोसै बेदरखौ एसे नै ओमफ्राय चिल खालामनो थाखाय एसे बियार लादों गाज्रि मोना रायजोफोर बैसागु बोथोर ना मादै माल' ना अंका बैसागुआव बियार लोंनाय माबा जुमाय लोंनायखौ गाज्रि मोननांला रायजोफोर लोंबाय बैसागु बोथोराव गासिबो लोंखायो न गासिबो लोंखायो आरो बैसागुआ गोदान बोसोरनि खेबसेल' रंजानाय बेखिनिखौ जों आरामसे गासिबो लोंनानै अनलायनानै बिदा फंबाय जाय आफाइ दों आबै दों आबौ दों गथाय जमानो जोङो मोनसे अनलायनानै जानांगोन मोनसे रायजोनिबो मोनसे नाम आरो सब बिदा फंबाय आबै आबौ दादै आदै सब गथायबो अनलायनायसै ओके तो फाइनली जोंनि प्रग्रामा जोब्बायानो ना फंबाय जोब्बाय सब जाजोब्बाय लोंजोब्बाय ओरैनो हिन्जावफोरा एसे फुर्ति लादो आं एसे डेन्सखौ नायनो लुगैदोंबा एसे खिथिनानि र' हिन्जावफोरनि गेजेराव माने बहुत चेलेन्जिं जागासिनो तो नै सोरबा फैसा होगासिनो माबा होगासिनो आरो मा जाखो काका खिथिना फैसाफोरखौ ओमफ्राय नामखौ बुं रबेन रामसियारि 100 ओमफ्राय रनेन 100 ओमफ्राय चेयारमेन सार 100 नेक्स्ट बिजय सारनि 100 ओमफ्राय नोंसोर लास्ट दोनदो टटेल 600 जाबाय जोंहा हाल माजियाबो 100 होगोन 100 होगोन एक्चुअली सोरनो होदो होगोन नुवाखै सोरनो होदो नङा मायाव होदो दा जायखिजाया डान्स महिलाफोरनियाव जों गोजाम बोथोरखौ बिदाय होसिगोन बिदाय होनायनि नामाव जोङो बेयाव गासिखौबो गथ' गथाय हौवा हिनजाव गासिखौबो बोराय बुरै लिंजोबनानै जों अमा मासे जाहोखांबाय बेनि उनाव जाखांनायनि नामाव दा नेक्स्ट
बिमाखो मा होनो इखो बै जोंनि लेडिस पार्टिफ्रा माने वुमेन्स पार्टि मोसानाय बेनिफ्राय रान्दिनिफोरखौ बेयाव मोजां मोननानै होनाय जाबाय आरो बे दानखौ इसोरखो माबानानै जोङो गोसो गुदुङै फैसाखौ होनाय जाबाय एसे मोसानायखौ नुनायबा मोजां मोनगौमोन मोसाबोगोन ना दे